मैदेरजों गाग्लोबजानाय नखराव बिपिएफनि बिजाथि। कक्लाबारि फारामनि साखाथियाव थानाय नबदिहिरा 5 नं बालाबारि गामियाव मैदेरनि उदखार। 22 नं कक्लाबारि बियाबाव उफ्रा बिसायख'थिया जानोसै। बिपिएफनि बिजाथि शंकर बसुमतारिया रायजोफोरखौ खौरां लानायाव उन जाना थायाखै। हरनि समाव मैदेरनि गाग्लोबनायाव भुगिनांनाय नखराव बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारिया खौरां लाहैदों। थांनाय हरनि समाव कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय कक्लाबारि फार्मनि साखाथियाव थानाय नबदिहिरा 5 नं बालाबारि गामियाव महेश्वर दैमारिनि नखराव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै इन्जुर बोदलानानै दुलिनि माइखौ लांनानै जाहैदोंमोन। बे जाथायखौ मिथिनानै बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारिया नखराव थांनानै खौरां लाहैयो आरो बेनि सायाव राहा खालामनानै होगोनखौ फोरमायो। आङो नायबाय जाथाया नंगौ हरनि 10 रिंगासोआव मासे मैदेर फैनानै बे बिथां दैमारिनि नखराव महेश्वर दैमारिनि नखराव माइ दुलिसे इन्जुरखौ बोख्लाबनानै मासे मैदेरा बे दुलिखौ बामखांनानै लाना थांदों आरोखि लामासिम। माइफोरा गलाजोबदों। बेनिफ्राय दुलिया दा गेग्रेबना दङ। बहाय माइ साइ जेबो गैलिया। माखासेखौ बिथाङा जादोंबो। बेनिफ्राय गोग्लैना थानायफोरखौ नखरा एसे खनथुमना लाबोनानै दा लामनो नाजादों। बे जाथाया जोबोद दुखिया नखरनि थाखाय गोरिब नखरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आं दुखु मोनफादों नखरनि जानानै। बिथांमोननि अनसुंथाइनि थाखाय माबाफोर राहा खालामनो हागोन नामा? आङो डिपार्टमेन्टआव गांसे दरखास्त होनानै जगाजग खालामनो थिनदों आरो एनजिअ दङ लकेल एनजिअ बिथांमोनजोंबो एसे जगाजग खालामनो होदों। आं मिथिनायाव एनजिअआ नुजाथिफैदों आरो डिपार्टमेन्टनि नलेजाव इतिमध्य रेन्जार बिथांनो इनफरमेसन हरबाय होननानै आं मिथिदों आरो आं निजेबो रेन्जारखौ कन्टेक्ट खालामनायनि खोथा आङो सानदों जाहाथे बिथाङा डिरेक्टरजों रायज्लायनानै क्षतिपुरननि थाखाय माबा मोनसे राहा लायो बेनि थाखाय।